नोंथांमोनखौ आंनि माय बड' गाइड इउटुब चेनेलाव फिन खनसेबाव बरायनाय जाबाय। दिनैहाय जोङो मेथामेटिक्स साबजेक्टनि एलपि आरो इउपि सेक्सननि थाखाय जोङो मोनसे थालांनाय टपिक प्रफिट एन्ड लसआ आंनि भिडिअ बानायनायाव थालांदोंमोन, दा आं बेखौ लाबोफिननाय जाबाय। होमबा जोङो बे भिडिअआव प्रफिट एन्ड लसनि सोमोन्दै जों बेयाव लानाय जासिगोन, जायखौ जोङो मुलाम्फा आरो खहा होननानै बुङो। जोंना जानो गोनां आनजादाव बेनिफ्रायबो जोंना मोनसे कुइसना फैखाथारगोन। बेनिखायनो नोंथांमोना दासिमबो प्रफिट एन्ड लसखौ दिहुननायाव जुदि कनफिउसन दंबावोब्ला नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायखांनायनि उनावनो माखासे फर्मुलाफोरखौ मोखास्थ' लानानै गोरलैयैनो कुइसनखौ मावफुंनो हागोन। अब्ला बेयाव माखासे फर्मुला होनाय दंखायो। नै मुलाम्फा दिहुननाय, खहा, जौखोन्दो, फाननाय बेसेन, बायनाय बेसेन बायदि बायदि दिहुननाय फर्मुलाफोर दंजोबो बेयाव। नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ जोबजासे नायोब्ला अब्लानो बुजिजोबगोन आरो। अब्ला फैदो जोङो भिडिअखौ जागायनोसै। लस एबा मुलाम्फा आरो खहा, बेबो जोंना आसाम टेटनि सिलेबासाव दङ बेयो। अब्ला जोंना बे प्रफिट एन्ड लसनिफ्राय एबा मुलाम्फा आरो खहानिफ्रायबो जोंना मोनसे कुइसना थागोन खि थाखागोन। एलपि सेक्सन आरो एमइ सेक्सन बा एलपि आरो इउपि मोननैयावबो जोंना मोनसे मोनसे कुइसन थाखागोन। बेनिखायनो जोङो मुलाम्फा आरो खहाखौ रोंनाया जोबोद दोरखार। अब्ला जोङो बे भिडिअआव मुलाम्फा आरो खहानि सोमोन्दै जोङो एकदम बेसिक लेभेलनिफ्राय सोलोंनाय जागोन। बेसिक लेभेलनिफ्राय एसे एडभान्स लेभेलसिम जों सोलोंगोन। गिबियावनो जोङो मुलाम्फा आरो खहाजों सोमोन्दो गोनां माखासे सोदोबफोरखौ जोङो मोनथिनानै लाग्रोनांगोन। बे सोदोबफोरखौ मोनथिखांनायनि उनावहाय जोङो माखासे इम्परटेन्ट फर्मुला, जायखौ जोङो सर्टकाट राहायै बाहायनो हायो, बेखौबो सोलोंगोन। अब्ला नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो बेखौ नायजोबथार। अब्ला फैदो जोङो फारि फारि जागायलांनोसै। गिबियाव नोंथांमोना बे बाथ्राखौ गोसोआव लानांगोन, बेयाव आं माखासे नट्स लिरनाय दङ, नोंथांमोना नायदो। बेखौ गिबियावनो होदों नै बायनाय बेसेन। बायनाय बेसेनखौ जोङो इंराजिनि मा बुङो? कस्ट प्राइस होननानै बुङो। बेसादखौ जाय बेसेनाव बायनाय जायो बेनो मा बायनाय बेसेन। हमनानै लाबाय नैबे मोनसे बेसाद, नङा होमबा? बेखौ आङो ओमफ्राय 100 राङाव बेखौ बायदों। 100 राङाव बायबाय नालाय, अब्ला बे कस्ट प्राइस जाबाय। कस्ट प्राइसआ बेसेबां जाखो? 100 आ मा जाबाय? कस्ट प्राइस, बायनाय बेसेन जाबाय बियो। अब्ला नोंथांमोना बुजिबाय बायनाय बेसेनखौ। दाना नेक्स्टआव दङ फाननाय बेसेन, माने इंराजिनि बुङो बेखौ सेलिं प्राइस। बेसादखौ जाय बेसेनाव फाननाय जायो बेनो जाहैबाय फाननाय बेसेन। हमनानै लाबाय बाजाराव आङो मोनसे बुस्थु फाननो लांदों, नैबे मोनसे बुस्थु, आं बेखौ बेसेबाङाव फानबाय? जेनेबा बेखौ आङो हमनानै लाबाय बेखौ 200 राङाव फानबाय। 200 राङाव फानबाय नालाय, होमबा बेखौ आङो मा होननानै बुंगोन? सेलिं प्राइस होननानै बुंगोन। बेखौ इंराजिनि मा बुङो? एसपि, सेलिं प्राइस। बेखौबो गोसोआव ला, बा जों बायनाय बेसेनखौ बुजिबाय, फाननाय बेसेनखौ बुजिबाय। दाना मुलाम्फा। दाना जों बेहाय मुलाम्फाखौ इंराजिनि मा होननानै बुङो? प्रफिट नङाबा गेइनबो होननानै बुङो। दाना जोंहा मुलाम्फाया मा जाहैबाय? फाननाय बेसेन। फाननाय बेसेननिफ्राय जोङो मा? बायनाय बेसेनखौ दानख'नांगौ। सेलिं प्राइसनिफ्राय जुदि जोङो कस्ट प्राइसखौ दानख'यो, अब्ला बेहाय जोंहा मा जायो? मुलाम्फा। हमनानै लाबाय आङो मोनसे नैबेयाव सिगाङाव एगजामपोल होनाय बायदि बे बुस्थुखौ एबा बे मुवाखौ आङो बेसेबां? 100 थाखा। 100 थाखायाव बायदोंमोन, होमबा कस्ट प्राइसआ बेसेबां? 100 थाखा। ओमफ्राय बे मुवाखौ आङो दसे उनाव मा खालामबाय? गुबुन मानसिनो आङो 150 राङाव फानफिनबाय। होमबा बे मा जाखो? सेलिं प्राइस जाबाय। सेलिं प्राइसआ मा जाबाय? 150। होमबा आङो 100नि बायनानै 150नि फानबाय नालाय, आंनाव बेसेबां मुलाम्फा जाखो? सिदा सिदि जों बुंनो हाबाय 50 प्रफिट जाबाय। होमबा बेखौ जों बोरै दिहुनगोन? नैबे फाननाय बेसेन, सेलिं प्राइसनिफ्राय जोङो जुदि बायनाय बेसेन कस्ट प्राइसखौ दानख'यो, माने 150निफ्राय जुदि आङो 100खौ दानख'यो, अब्लानो जों बेसेबां मोनो? बे 50खौ मोनो। अब्ला बेयो जाहैबाय जोंना प्रफिट एबा मुलाम्फा। होमबा मुलाम्फाखौ बोरै दिहुननांगौ बेखौबो जोङो बेयाव एकदम बेसिक लेभेलै मोनथिखाबाय। फाननाय बेसेननिफ्राय जोंहा मा खालामनांगौ? सेलिं प्राइसखौ मा होनदों? फाननाय बेसेननिफ्राय जोंहा मा खालामनांगौ? कस्ट प्राइस एबा बायनाय बेसेनखौ डिडाक्ट खालामनांगौ एबा माइनास खालामनांगौ। बे दाना नेक्स्टआव फैलायबाय खहा मानि मा? जोंहा लस। जायखौ जोङो बायनानै दाना जोङो बेखौ दाम गोसायाव फाननो हायालासिनो बायनायनिफ्राय जोङो जुदि खम दामाव फानफिननांगौब्ला, अब्ला जोंहा मा जायो? बे लस जायो। फाननाय बेसेननिफ्राय बायनाय बेसेना जुदि बांसिनबा, बेहा मा जागोन? जोंहा खहा जागोन। हमनानै लाबाय मोनसे बुस्थुखौ दहाय बेसेबांनि बायामोनलाय? बेयो 100 थाखानि बायदोंमोन, नङा होमबा? बेयो 100 थाखानि बायदों। 100 थाखानि बायनानै बियो बेखौ 150नि फानफिननो नागिरनायाव 150नि फाननो हायासै। बुस्थुआ एसे गाज्रि जानायनि थाखाय बियो बेखौ बेसेबां? 80 थाखायावसो फानफिननांबाय बेखौ। होमबा जोंना कस्ट
कस्ट प्राइसआ बेसेबांमोन कस्ट प्राइसआ जोंना 100 ओमफ्राय सेलिं प्राइसआ बेसेबां जाखो सेलिं प्राइसआ जोंना 80 जाबाय होमबा सेलिं प्राइसआ जुदि खमसिन जाबाय नै खमसिन जायोब्ला बेयो डेफिनेटलि मा जागोन खमाव फाननांबाय नालाय बियो बेसेबां खमाव फाननांगौ 20 खमाव फाननांबाय 20 होमबा बे 20आ बेनि मा जाहैगोन लस जाहैगोन आरोखि अब्ला जोंहा बोरै दिहुनगोन बेखौ खहाखौ बायनाय बेसेननिफ्राय जोङो फाननाय बेसेनखौ दिहुन कस्ट प्राइसनिफ्राय जुदि सेलिं प्राइसखौ दानख'यो अब्लानो जोंहा मा मोनो खहाखौ मोनो जाहैबाय बेयाव जोंना एगजामपोल हिसाबै बायनाय बेसेना जोंना 100 मोन नङा होमबा ओमफ्राय फाननाय बेसेना खमाव फानबाय 80 आव होमबा जोंहा बेसेबां 20 लस जाबाय बे होमब्ला बिसोर गासिबो बेसिक गोजामोन दानिया फैदो जोङो माखासे इम्परटेन्ट सर्टकाट फर्मुलाफोरजों लोगोसे माखासे जोङो प्रेक्टिकेलि जोङो कुइसनबो सल्भ खालामनोसै अब्ला नोंथांमोनाव बेखौ बोरैहाय बाहायनांगौ बेखौ बुजिगोन माखासे जोबोद गोनां इम्परटेन्ट फर्मुला जाय फर्मुलाफोरखौ नोंथांमोना जुदि गोसोआव लायोब्ला गोरलै राहायैनो जोंहा एग्जामाव फैनाय कुइसनखौ जोङो सल्भ खालामनो हायो बारा गोबाव सम लायालासिनो जोबोद सुंद' समावनो अब्ला नायदो जोंनि सिगांनि मोननैखौथ' जोङो गिबिनि आवनो जोङो सावरायखाबाय मा होनदों मुलाम्फा एबा प्रफिट दिहुनबा जोंहा मा खालामनांगौमोन फाननाय बेसेननिफ्राय जोंहा बायनाय बेसेनखौ दानख'नांगौ सेलिं प्राइसनिफ्राय कस्ट प्राइसखौ मा दानख'नांगौ दाना नेक्स्टआव जोंहा मा होनदोंमोन लस दिहुनोब्ला जोंहा मा खालामनांगौ बायनाय बेसेननिफ्राय फाननाय बेसेनखौ दानख'नांगौ बायनाय बेसेना जुदि फाननाय बेसेननिफ्राय बांसिन जायोब्लाथाय जोंहा लसखा दाना फैदो मुलाम्फा एबा प्रफिट पारसेन्ट एबा मुलाम्फा जौखोन्दो बेसेबां जौखोन्दो मुलाम्फा जाखो बेखौबो दिहुननो थिननो हागौ एखमबा जुदि मुलाम्फा जौखोन्दो दिहुनोब्ला जोङो मा खालामनांगौ प्रफिटखौ जोङो कस्ट प्राइसजों राननांगौ बिनि उनावहाय 100जों सानजाबनांगौ अब्ला बे सर्टकाट फर्मुला जाहैबाय प्रफिटखौ बोरै दिहुनो बेखौथ' मोनथिखाबाय जुदि जोंहा सेलिं प्राइसनिफ्राय कस्ट प्राइसखौ दानख'बानो प्रफिटआ मोनो बिनि उनावहाय जोंहा मा गाहायाव माखौ होनांगौ कस्ट प्राइसखौ होनांगौ ओमफ्राय 100जों सानजाबनांगौ अब्ला बेहाय जोंहा मुलाम्फा प्रफिटआ मोनबाय दाना खहा जौखोन्दो एबा लस पार्सेन्टेज दिहुनबाबो एखेनो प्रफिटनि जायगायावल' लसखौ होनांगौ लसखौ बोरै दिहुनो बेखौ जों गोजौआवनो मोनखाबाय बायनाय बेसेननिफ्राय जुदि फाननाय बेसेनखौ दानख'योब्लानो जोंना मा जायो लस अब्ला लसखौ गोजौआव होदो गाहायाव कस्ट प्राइसखौ होदो बिनि उनावहाय 100जों सानजाबदो अब्लानो जोंहा लस पार्सेन्टेजखौबो मोनगोन बिनि उनाव जुदि फाननाय बेसेन दिहुननो थिनोबा कुइसनाव सेलिं प्राइस दिहुननो थिनोब्ला जों मा खालामनांगौ समान 100 प्लास प्रफिट पार्सेन्टेजखौ बेयाव होनांगौ बिनि उनाव गाहायाव 100 बिनि उनाव इनटु कस्ट प्राइसजों जोंहा इनटु खालामनांगौ अब्लानो जोंहा माखौ मोनो फाननाय बेसेनखौ मोनो बे फर्मुलाखौ गोसोआव ला बिनि उनाव जोंहा जुदि पार्सेन्टेजआ लसआव होनाय थायोब्ला होमबा फाननाय बेसेन एबा सेलिं प्राइसखौ बोरै दिहुनगोन 100 माइनास जोंहा मा लस पार्सेन्टेजखौ दानख'नांगौ बिनि उनावहाय मा 100जों डिभाइड खालामनांगौ बिनि उनावहाय जोंहा कस्ट प्राइस होखानायजों जोंहा मा इनटु खालामनांगौ अब्लानो जोङो फाननाय बेसेन सेलिं प्राइसखौ मोनो दाना जोङो बे फर्मुलाखौ लानानै बिनि मोनफा मोनफा बिदिन्थि होनानै जोङो नायलांसै फारि फारि अब्ला नोंथांमोना क्लियार जागोन आरो फैदो होमबा जोङो नायलांसै गिबि एग्जाम्पल हिसाबै जोङो बेयाव 1 नाम्बार एग्जाम्पल लानोसै 1 नाम्बार एग्जाम्पलाव हमनानै लाबायनो जेनेबा जोंना मा नैबे मोनसे बेसाद मोनसे बेसादनि जुदि बायनाय बेसेन एबा कस्ट प्राइस बायनाय बेसेनखौ जों मा होननानै बुङो कस्ट प्राइस होननानै बुङो ना कस्ट प्राइसआव हमनानै लाबाय बेसेबां दङ 500 होनाय दङ कस्ट प्राइसआ 500 ओमफ्राय बिनि जौखोन्दोआ होनाय दङ प्रफिट जौखोन्दोआ बेसेबां होनाय दङ हमनानै लाबाय बियो बेसेबां 500नि बायनानै बेखौ बेसेबां पार्सेन्टआव लाब खालामो बियो 20% लाब खालामो 100आव बेसेबां 120 थाखा लाब खालामो होमबा 120 थाखा लाब खालामोब्ला होमबा बियो बेनि मा दिहुननांगौ जोंहा माखौ दिहुननांगौ सेलिं प्राइसखौ दिहुननांगौ मा सेलिं प्राइसखौ नोंथांमोना कुइसनखौ बुजिबाय जानांगौ जुदि कस्ट प्राइसआ बायनाय बेसेना 500 आरो मुलाम्फा जौखोन्दोआ 20 होनाय थायो अब्ला बियो बेसेबाङाव फानगोन बेखौ बियो दिहुननांगौ बेसेबाङाव फानदों बेखौ होमबा जोंना फर्मुलाया बबे नैबे फाननाय बेसेन 3 नाम्बार फर्मुलाखौ बाहायनानै जों बेखौ सल्भ खालामनो हायो जोंना मामोन सेलिं प्राइस दिहुननायनि फर्मुलाया जोंहा SP इकुवेल टु मा जायोमोन CPखौ आं बेयाव होग्रोनो हायो CP इनटु मा थायोमोन जोंहा गोजौआव थागोन बेयाव 100 प्लास प्रफिट पार्सेन्टेजखौ बेयाव होनांगौ ओमफ्राय गाहायाव मा 100 नङा होमबा बेयो दाना जों बेखौ बानायलांबानो बेनि एन्सारखौ मोनहैसिगोन आरो होमबा जोंहा फैदो कस्ट प्राइसआव जोङो बेसेबां लादों 500 लादों नालाय कस्ट प्राइसनि जायगायाव 500 होबाय आङो इनटु गोजौआव जोंहा 100 मा जागोन 100 प्लास नैबे प्रफिटआ बेसेबां दङ 20% नालाय नैबे जों मा होनगोन 20खौ प्लास खालामनांगौ गाहायाव 100 ना दा बेखौ जोङो बानायबा बेसेबां मोनगोन नैबेयाव जायगा थैखौ आं रायज्लायनोसै 500 500 इनटु मा जागोन जोंना गोजौना बेसेबां 100जों 20जों प्लास खालामबा 120 नङा होमबा 120
120 ओमफ्राय गाहायाव जोंना बेसेबां फैगोन गाहायाव 100 नङा होमबा 100 दाना जों बेखौ मा खालामबाय नैबे 0 मोननाय नैबे 0 मोननाय दोनबाय गाहायना गैला होमबा बेसेबां थाखो 5 जों 120 जोंल' आग्लायबाय नङा होमबा 5 into 120 ल' आग्लायबाय दाना मोननैजों जोंहा बेखौ मा खालामनांसिगोन इनटु खालामनांसिगोन आरो होमबा बेसेबां जागोन 5 जों 120 जों इनटु खालामबा जों बेसेबां मोनो 600 मोनो 600 होमबा जोंहा बेयाव मा बुजिखो जुदि 500 नि बायनाय बुस्थुखौ बियो 20% लाब खालामनानै फानोब्ला 20% लाब खालामनानै फानोब्ला बेसेबाङाव फाननांगोन बे 600 आव फाननांगोन बा फाननाय बेसेन सेलिं बेसेना बेसेबां मोनखो 600 मोनबाय नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ थिग बेबायदिनो जोङो मोनसे एग्जाम्पल नायबावनोसै फैदो दाना 2 नम्बर एग्जाम्पल लाबावनोसै जोङो 2 नम्बर एग्जाम्पलाव हमनानै लाबाय नैबे मोनसे बुस्थुखौ बियो दाना बेसेबाङाव बायखो मोनसे बुस्थुखौ बियो बायलायबाय जेनेबा कस्ट प्राइसआ बेसेबाङाव 400 थाखानि बायबाय बियो बेखौ ओमफ्राय बेना प्रफिट जौखोन्दोआ बेसेबां होनाय दङ मुलाम्फा जौखोन्दोआ जुदि बेना हमनानै लाबाय बेसेबां 30% होनाय दं बियो माने 100 थाखायाव बेसेबां 30 लाब जायो अब्ला बिनि सेलिं प्राइसआ बेसेबाङाव फानगोन बियो बेखौ दिहुननांगौ हा कुइसनखौ मोजाङै बुजि बियो 400 नि बुस्थु बायदोंमोन बायनानै बेखौ 30% लाब जानानै फानगोन 30% लाब जानानै फानोब्ला बेसेबाङाव फाननांगोन बेखौ सोंदों बे फाननाय बेसेनखौ दिहुननांगौ होमबा फर्मुला जों बे 3 नम्बर फर्मुलाखौ एप्लाइ खालामगोन जोंना मा सेलिं प्राइस दिहुननांगौ सेलिं प्राइस इकुवेल टु मा जायोमोन कस्ट प्राइस इनटु गोजौआव मा थायो जोंना 100 प्लास प्रफिट 100 प्लास मा प्रफिट पार्सेन्टेज गाहायाव बेसेबां थायो 100 थायो दाना जों मानफोरखौ बहायलायनोसै जेनेबा कस्ट प्राइसआव बायनाया बेसेबां बायदों बे 400 नि बायदों नङा होमबा 400 नि इनटु गोजौआव मा दङ 100 प्लास जोंना प्रफिट पार्सेन्टेजआ बेसेबां 30 दं नालाय बेयाव जों मा होनांसिगोन सरि नैबेयाव जों मा होनांसिगोन 30 होनांसिगोन नैबेयाव 30 हा बे 30 गाहायाव बेसेबां 100 दाना नैबे 100 जों आं नैबे 400 खौ दानबा बेसेबां मोनगोन 4 होमबा जोंहा मा आग्लायखो 4 इनटु नैबे गोजौनिखौ 100 दाजाब 30 130 जायो नङा होमबा 130 दाजाबबाय दाना 4 जों 130 जों सानजाबदो होमबा बेसेबां मोनगोन 4 जों लाथिख' थांबा लाथिख' 4 जों 3 जों 12 7 लिब्रेसन 520 एबा 520 मोनगोन आरोखि बे फाननाय बेसेनखौ बेसेबां मोनगोन बे 520 होमबा बेयो जुदि 400 नि बायनानै बेखौ 30% लाब जायोब्ला बियो बेसेबाङाव फाननांगोन बा 520 आव फाननांगोन बे बुजिबाय दा दानिया फैदो जोङो आरो गुबुन मोनसे एग्जाम्पल नायबावनोसै जेसेबांनो एग्जाम्पल लागोन नोंथांमोना खनसेबा क्लियार जालांगोन बेखौ आं मिथिगौ दाना फैदो जोङो गुबुन मोनसे एग्जाम्पल लाबावनोसै आচ্ছা नेक्स्ट 3 नम्बर एग्जाम्पलाव फैबाय जोङो 3 नम्बर एग्जाम्पलाव लानोसै हमनानै लाबाय 3 नम्बराव जुदि फाननाय बेसेनासो होनाय दंनो एसपि आ सेलिं प्राइसआ होनाय दं बेसेबां सेलिं प्राइसआ हमनानै लाबाय बेना सेलिं प्राइसआ 600 नि फानदों बेयो ओमफ्राय प्रफिटआ बेसेबां होनाय दङ प्रफिटआ बिदो प्रफिट पारसेन्टआ हमनानै लाबाय बेना बेसेबां 20% होनाय दङ होमब्ला बिनि बायनाय बेसेनखौ दिहुननांगौ बायनाय बेसेन होमबा जोङो बेयावबो सिपि थानाय फर्मुलाखौ इउज खालामनो हायो बेयाव जोंना प्रफिट पार्सेन्टेज होनाय दङ ओमफ्राय सिपि खौ दिहुननांगौ होमबा जों बे 3 नम्बर फर्मुलाखौनो एप्लाइ खालामनानै बानायबावनो हायो आरोखि होमबा जोङो 3 नम्बर फर्मुलाखौ जों बेयाव खनसे लिरग्रोनोसै 3 नम्बर फर्मुलाखौ खनसे बेयाव लिरनानै होनोसै फर्मुलाखौ बिदि लिरनानै लाबाय दाना जोंहा बेयाव मा होनाय दं बेखौ बहायनांसिगोन आरो एसपि आव जोंहा सेलिं प्राइसआव 600 होनाय दंखायो बिनि जायगायाव आं मा खालामनांगोन 600 होनांगोन आरो 600 इकुवेल टु जोंहा माखौ दिहुननांगोन नैबे सिपि खौ कस्ट प्राइसखौ बायनाय बेसेनखौ दिहुननांगौ होमबा बे गैया नालाय बेखौ बिदिनो होनांगोन बिनि उनाव इनटु नैबे ब्रेकेटआव दङ 100 प्लास पि पार्सेन्टेज 100 प्लास पि पार्सेन्टेजआ बेसेबां 20 होमबा 100 जों 20 जों दाजाबखाबा 120 मोनखागोन डाइरेक्ट आं बेयाव बहायखाबाय 120 डिभाइड बाय 100 बेयाव होमबा बिदि दा जों बेखौ मा खालामनो हायो नैबे 0 नैबे मोनसे 0 दाननानै जों मा खालामनो हायो नैबे 10 खौ आङो नैबे 600 जों इनटु खालामनांगौ होमबा मा जाहैगोन ओरैहाय 6000 जागोन नङा होमबा 6000 ओमफ्राय जोंहा मा खालामखो नैबे सिपि जों 12 जों बेसेबां जागोन इकुवेल टु 12 सिपि जागोन जुदि सिपि खौ दिहुननांगौब्ला सिपि खौ लाखिबा 12 आ डिभाइड खालामसिगोन ओरैहाय जुदि जों सिपि खौ लाखियोब्ला मा खालामसिगोन 6000 खौ नैबे 12 आ डिभाइड खालामगोन नङा होमबा 12 आ डिभाइड खालामबा जोंना बेसेबां मोनगोन इकुवेल टु 500 मोनगोन होमबा बेनिफ्राय जोंहा मोनथिबाय 500 आ मा बुस्थु जाखो जोंहा बायनाय बेसेन कस्ट प्राइस जाबाय कस्ट प्राइसआ बेसेबां कस्ट प्राइसफ्रा जोंना 500 ओमफ्राय सेलिं प्राइसआ बेसेबां जाखो 600 होमबा जुदि बायनाय बेसेननिफ्राय फाननाय बेसेना बांसिन जाबाय ना लाब जाबाय बेसेबां लाब जागोन 20% लाब जाबाय आरोखि बे 100 थाखा लाब जागोन थारमाने बेयो
दाना फैदो जों आरो मोनसे नेक्स्ट एग्जांपल नायबावनोसै आच्छा दानिया जोङो 4th नाम्बार एग्जांपल नायनोसैलाय हा 4th नाम्बार एग्जांपलाव हमनानै लाबाय जुदि मोनसे बेसादनि नैबे मोनसे बेसादनि जुदि मा बायनाय बेसेन होनाय दङ बायनाय बेसेनखौ जोङो मा होनोमोनलाय कस्ट प्राइस बायनाय बेसेना जुदि बेसेबां हमनानै लाबाय आङो 400 बायनाय बेसेना 400 होनाय दङ ओमफ्राय बेना लस पार्सेन्टेज लससो जादों बेयो बेसेबां लस जादों बेयो 20 100 थाखायाव बेसेबां 20 थाखा लस जादों बेयो अब्ला बिनि फाननाय बेसेनखौ दिहुननांगौ आरोखि फाननाय बेसेना बेसेबां जागोन बेखौ दिहुननांगौ बे लस पार्सेन्टेजआसो होनाय दङ होमबा गोसोआव लादो नोंथांमोन जुदि लस पार्सेन्टेज होनाय दंब्ला जोंना नैबे फर्मुलानिफ्राय नैबे 4 नाम्बार फर्मुला नैबे लस पार्सेन्टेज गोनाङासो इउज खालामजायो नैबे लस गोनाङा होमबा जोंहा बायनाय सेलिं प्राइसखौ दिहुननांगौ सेलिं प्राइस दिहुनबा जों बे फर्मुलाखौ इउज खालामदो आङो बे फर्मुलाखौ नैबेयाव लिरबाय खनसे आं फर्मुलाखौ लिरबाय बेयाव जोंना कस्ट प्राइसआ बेसेबां होनाय दं बेखौ बहायनांसिगोन आरोखि कस्ट प्राइसआ जोंना बेसेबां दं बेखौ बहाय जोंना कस्ट प्राइसआ बेसेबां दङ 400 दङ नङा होमबा कस्ट प्राइसनि जायगायाव जोङो जुदि 400 बहायो इनटु नैबे गाहायाव 100 हा नैबेयाव 100 माइनास लस पार्सेन्टेज होनाय दङ 100 निफ्राय जोंहा लस पार्सेन्टेजखौ दानख'नांगौ 100 थाखोबा लस पार्सेन्टेजआ बेसेबां लस पार्सेन्टेज 20 होमबा 100 निफ्राय 20 दानख'बा जों बेयाव डाइरेक्ट मा होनो हायो 80 बहायनो हायो सर्टकाटआव दाना जों दाननो हाबाय नैबे आं लाथिख' मोननै नैबे लाथिख' मोननै दानबा बेसेबां जाखो 4 सानजाब 80 आग्लायबाय बेयाव बेसेबां आग्लायखो 4 सानजाब बेसेबां 80 दाना मोननैजों सानजाबदो बेसेबां 4 सानजाब 8 32 थारमाने 320 जागोन बे 320 होमबा बेनिफ्राय जों मोनथिबाय सेलिं प्राइसआ बेसेबां जाखो बेना 320 400 नि बायनानै बेयो बेसेबांनि फानखो 320 नि फानबाय अब्ला माखासे जोंहा 80 लस जागोन बेयाव 80 400 निफ्राय बेयो जुदि 320 खौ दानख'योबा जोंहा बेसेबां मोनगोन 80 लस जागोन बे 80 लस माने 20% लस बेयो अब्ला नोंथांमोना मोनथिबाय नै फर्मुलाखौ बाहायनानै माबायदि सर्टकाट एप्लाइ खालामनो हायो बेयो दानिया फैदो जों आरो मोनसे कुइसन एबा जोङो मा एग्जाम्पल हिसाबै मोनसे जोङो नायबावनोसै नेक्स्ट एग्जाम्पलाव नेक्स्ट एग्जाम्पलाव फैबाय जोंहा हमनानै लाबाय बेयाव जेनेबा नेक्स्ट एग्जाम्पलाव हमनानै लाबाय मा एबाराव जोङो पार्सेन्टेज दिहुनसै हा प्रफिट मुलाम्फा जौखोन्दो दिहुननाय मोनसे एग्जाम्पल लानोसै बिनि उनाव जोङो खहानिबो मोनसे एग्जाम्पल लागोन आच्छा जों मुलाम्फानिखौ एग्जाम्पल लाग्रोबा हमनानै लाबाय जेनेबा फाननाय बेसेन हा बेयाव सेलिं प्राइसआ बेसेबां होनाय दङ सेलिं प्राइसआ बेसेबां जेनेबा 800 सेलिं प्राइसआ 800 दङ ओमफ्राय कस्ट प्राइसआ जेनेबा बेसेबां बायनाय बेसेना बेसेबां दङ जेनेबा 500 दङ हा बायनाय बेसेना बेसेबां दङ 500 अब्ला जोंहा बेयाव बेसेबां प्रफिट जाखो बे प्रफिटखौ दिहुननांगौ प्रफिट पार्सेन्टेजखौ दिहुननांगौ आरो प्रफिटखौबो दिहुननांगौ बेयाव हा प्रफिटबो दिहुननांगौ प्रफिट पार्सेन्टेजबो दिहुननांगौ अब्ला बोरै दिहुनगोन फैनायसै होमबा जों बेयाव नुबाय नैबे कस्ट प्राइस बायनाय बेसेननिफ्राय फाननाय बेसेना बांसिन जुदि बायनाय बेसेननिफ्राय फाननाय बेसेना बांसिनब्ला जोंना नोंथांमोन मुलाम्फा जायोना लस जायो दे होमबा जोंहा मा जागोन मुलाम्फा जागोन दा बायनाय बेसेना 500 फाननाय बेसेना 800 होमबा 300 लाब जाखाबायना होमबा जोंहा नैबे मुलाम्फाखौ दिहुनबा बेसेबां जागोन नैबे मा खालामगोन जोङो फाननाय बेसेन 800निफ्राय नैबे 800निफ्राय जुदि जोङो 500खौ दानख'बा जोंना बेसेबां 300 लाब जागोन 300 लाब जाबाय नङा होमबा 300 लाब दाना जोंहा लाबखौ दिहुनखांबाय दाना लाबनि जौखोन्दो दिहुननांगौ दाना लाबनि जौखोन्दो प्रफिट दिहुनबा जोङो बेसेबां जागोन प्रफिट पार्सेन्टेज दिहुनबा जोङो बुजियोमोन जोंना फर्मुलाया गाहायाव कस्ट प्राइस थायो बायनाय बेसेन गोजौआव गोजौआव मा थायो प्रफिट थायो इनटु मा खालामनांगौ 100 होमबा जों बहायदो बेखौ जों बहायबा मोनसिगोन जोंना प्रफिटआ बेसेबां दङ प्रफिटआ जों दानख'नानै मोनबाय जों 300 नङा होमबा 300 ओमफ्राय गाहायाव कस्ट प्राइसआ बेसेबां जोंना कस्ट प्राइसआ जोंना 500 नङा होमबा कस्ट प्राइसआ 500 इनटु 100 बेयो दाना जों दाननो हायो नैबे लाथिख' मोननै दानबाय होमबा गोजौआव 300 गाहायाव बाल' थाबाय आं बेखौ ओरै लिरबाय हा गोजौआव मा थाबाय 300 गाहायाव बेसेबां थाखो 5 दाना बेखौ रानबा जों बेसेबां मोनगोन 60 नङा होमबा 60% मोनगोन होमबा बेसेबां प्रफिट लाब जाखो बेयो 60% 100 थाखायाव 60 थाखा लाब जाबाय होमबा नायदो लोगोफोर प्रफिटखौबो जों बेबायदि दिहुननो हायो जोबोद गोरलै बे फर्मुलाखौल' गोसोआव ला आरोखि होमबाना जेबो बेले बेजे गैया दाना फैदो जों एबाराव नैबे खहा दिहुननायखौ मोनसे नायनोसै खहा दिहुननायखौ अब्लानो बेयो जोब्बाय बेनि उनावहाय जोङो एसे एडभान्स लेभेलनि नायगोन बा खहाखौबो जों मोनसे नायबावनोसै फैदो दानिया फैदो जोंहा मोनसे नैबे लसनिखौ जों मोनसे नायनोसै हा लस मानि जोंहा लसबो नायगोन आरो बेखौ पार्सेन्टेजाव लांनायबो नायगोन जोङो हा
हमनानै लाबाय मोनसे बेसाद नैबे मोनसे बेसादनि जेनेबा सेलिं प्राइस होनाय दङ बुजिबाय सेलिं प्राइसआ बेसेबां होनाय दङ लस नालाय बेखौ आं मा हमनांगोन जेनेबा आं 600 हमबाय 600नि फानदों ओमफ्राय कस्ट प्राइस बायनाया बेसेबांनि बायदोंमोन बेयो बायनायाखौथ' लस खालामनोबा जों बुरजा लांगोन ना बायनाया हमनानै लाबाय 900 नि बायबाय ओमफ्राय 600नि फानबाय होमबा बेसेबां डिफारेन्स जाखो मोनथिखाबाय जोङो लसआ बेसेबां दङ ओमफ्राय बिनि लस दिहुननांगौ आरो मा दिहुननांगौ लस पार्सेन्टेज दिहुननांगौ नायनो जोङो लसबो दिहुननांगौ आरो लस पार्सेन्टेजबो दिहुननांगौ होमबा बोरै दिहुनगोन होमबा नायदो जोंहा फर्मुलाया बेयालाय जोंहा अबेखौ बाहायगोन नैबे खहानिखौ लसनिखौ होमबा जोंहा जुदि कस्ट प्राइसआ जुदि बांसिन नङा होमबा कस्ट प्राइसआ बांसिन जानानै जुदि सेलिं प्राइसआ खम जायोबा जोंना लस जायो नङा होमबा नैबे खहानि फर्मुला नैबे फैसिगोनलाय बेयाव बायनाय बेसेन दानखौ फाननाय बेसेन 900 ओमफ्राय 600 दानख'नांगोन जोंहा बेयाव आं साइडआव दानबाय 900निफ्राय जुदि आङो 600खौ माइनास खालामोब्ला बेसेबां थागोन 0 0 6 7 9 300 नामा 300 नङा होमबा बेयाव जोंहा 300 मा जागोन लस जाबाय 300आ मा जाहैबाय जोंहा लस जाबाय लसआ बेसेबां मोनगोन 300 दाना लस पार्सेन्टेज दिहुननांगौ बा लस पार्सेन्टेज दिहुनोब्ला जोंहा मा खालामनांगौ लस पार्सेन्टेजआ गोजौआव लसआ थाबाय ओमफ्राय गाहायाव मा थाबाय सिपि कस्ट प्राइसआ गाहायाव थाबाय इनटु नैबेयाव मा 100 नङा होमबा बिदि थाबाय दाना बहायदो जोङो मानफोरखौ गोजौआव लसनि जायगायाव जोङो मा 300 होबाय आं बेसिम लिरबाय ओमफ्राय गाहायाव बेसेबां कस्ट प्राइसआ बेसेबां दंमोनलाय जोंना कस्ट प्राइसआ 900 दंमोन नङा होमबा 900 इनटु नैबेयाव 100 दाना जों मा खालामबाय नैबे डाबल जिर' गाहायनि डाबल जिर' दानबाय गोजौआव 300 ओमफ्राय गाहायाव 9 थाबाय 300खौ 9 जों डिभाइड खालामबा जों बेसेबां मोनगोन बेखौ जुदि जों रानोब्ला 3 बिदि थांबाय थागोन आरोखि बे होमबा लस पार्सेन्टेजआ बेसेबां जाखो नै 100 थाखायाव 33.33 रां लस जाबाय आरो बे बुजिबाय लस पार्सेन्ट ओमफ्राय लसआ बेसेबां जाखो 300 होमबा लसखौ बोरै दिहुननांगौ मुलाम्फाखौ बोरै दिहुननांगौ मुलाम्फा जौखोन्दोखौ खहा जौखोन्दोखौ फाननाय बेसेनखौ ओमफ्राय बायनाय बेसेनखौ बोरै दिहुननांगौ प्रफिट पार्सेन्टेज होबा लस पार्सेन्टेज होबा जों बेखौ बुजिजोब्बाय जुदि बे कन्डिसननिफ्राय जुदि जोंना एगजामाव कुइसन फैबा नोंथांमोना हाखागोन दानिया फैदो जोङो माखासे नायबावनोसै बेजोंनो माखासे रिलेटेड थानाय जोंना गोबां जोबोर गिदिर कर्स बेयो मिथिबाय जोबोर गिदिर जायो बेनिखायनो बेखौ मोनसेल' बेबायदि फोरोंनानै फोजोबनो हाया होमबा जोंहा फैदो एसे नायबावनोसै आच्छा जोंहा आनजादाव फैथावना 1 नाम्बार कुइसनाव बुंदों नै सासे मानसिया मोनसे बेसादखौ 240 राङाव फाननानै 10 जौखोन्दो खहा जायो नै फाननाय बेसेना दंखायो सेलिं प्राइसआ बेसेबां 240 ओमफ्राय खहा लस पार्सेन्टेजआ बेसेबां होनाय दंखायो 10 जौखोन्दो जायो जुदि बे मानसिया बे बेसादखौ 20 जौखोन्दो मुलाम्फा लानानै फाननो सानोब्ला बेनि फाननाय बेसेना जागोन बेसेबां आच्छा बेयाव मोननै दं कन्डिसना होमबा जों फार्स्टआवनो बिदि कुइसन फैबा गिबि कन्डिसनखौ नायग्रोनांगौ आरोखि नैबे खहा जायैसिम नायग्रो 240 राङाव फाननानै 10 जौखोन्दो खहा जायो होमबा बायनाय बेसेना बेसेबां बेखौ दिहुननानै लाग्रोनोसै 1 नाम्बार केसाव होमबा जोङो 1 नाम्बारनि थाखाय जोङो बायनाय बेसेनखौ दिहुननानै लाग्रोनोसै आरोखि बेसेबां होनाय दङ सासे मानसिया मोनसे बेसादखौ 240 राङाव फानोनो होमबा सेलिं प्राइसखौ जोङो बेयाव होग्रोनांगोन सेलिं प्राइसआ बेसेबां होनाय दङ जोंहा 240 होनाय दं सेलिं प्राइसआ नङा होमबा ओमफ्राय लस पार्सेन्टेजआ बेसेबां होनाय दङ इकुवेल टु 10% होनाय दङ लस पार्सेन्टेजआ बेसेबां 10% होमबा जोंहा माखौ कस्ट प्राइसखौ दिहुनग्रोनांगोन होमबा जोंहा फर्मुलाया गोसोआव दंखायो जोंना मामोन फर्मुलाखौ आं नोरै साइडआव लिरनोसै जोंहा एसपि इकुवेल टु मा जायोमोन जोंना कस्ट प्राइस इनटु ब्रेकेट सिङाव थायोमोन 100 लस नालाय माइनास लस पार्सेन्टेज ओमफ्राय गाहायाव मा 100 थायोमोन नङा होमबा बेयो बे फर्मुलाजों जोंहा दिहुनग्रोनानै लानोसै होमबा जोंहा बेयाव फैदो नै सेलिं प्राइसआव 240 दं नालाय एसपि नि जायगायाव 240खौ होदो इनटु कस्ट प्राइस गैया नालाय कस्ट प्राइसआव कस्ट प्राइसआनो होदो ओमफ्राय इनटु जोंना नैबेयाव नै 100 माइनास लस पार्सेन्टेज 100 निफ्राय जोंहा लस पार्सेन्टेजआ 10 नालाय 100आव 10 थांबा बेसेबां 90 थागोन नङा होमबा 90 गाहायाव बेसेबां 100 बेयो दाना बेखौ जों बानायनांसिगोन बेखौ बानायबा जोंहा मा खालामनांगोन नैबे गोजौनि मोनसे 0 गाहायनि मोनसे 0 दाना बेयाव मा जाहैगोन जोंहा बेयो नैबे 100 जों सिबिखौ दिहुननांगौ नालाय जोंहा मा खालामनांगोन बेखौ सरि नैबे सानजाब नङा नैबे समान समानसो जागौमोन जोंहा मा खालामनांगोन नैबे 100 जों 240 जों सानजाबनांगोन बा मा जाहैगोन 2400
ओमफ्राय गाहायाव जोंहा माया डिभाइड खालामगोन नैबे 9 आ होमबा बेबायदि जागोन बियो होमबा बेयो मा जाहैबाय कस्ट प्राइस आं बेखौ खेबसेनो सर्टकाट बानायदों हा बे बानायबो गोलाव जागोन जों गोलाव बानायनो सम मोना नालाय होमबा कस्ट प्राइसआ बेसेबां मोनखो नै 2400 डिभाइड बाय 9 बेखौ जोङो दानबा दशमिकआवसो थांगोन आচ্ছা बेखौ जों बिदिबो दोनथ'नो हाबाय बिदि दोनथ'बाय हा बेखौ दाना एबार नेक्स्ट केसखौ नायनोसै नेक्स्ट केसाव मा होनदों जुदि मानसिया बे बेसादखौ 20% मुलाम्फायाव लानानै फानोब्ला बेनि फाननाय बेसेना बे सिगांनि बे कुइसनखौ बावदो जों जास्ट खालि नैबे कस्ट प्राइसखौल' लादो कस्ट प्राइसआ बेसेबां दङ कस्ट प्राइसआ गोजौआव 2400 बाय गाहायाव 9 कस्ट प्राइस ओमफ्राय मुलाम्फा जौखोन्दोआ बेसेबां होनाय दङ प्रफिट पार्सेन्टेजआ बेसेबां इकुवेल टु 20% होनाय दङ हा प्रफिट पार्सेन्टआ 20% होमबा दाना फाननाय बेसेनखौ दिहुननांगौ सेलिं प्राइसखौ सेलिं प्राइस एसपि आ गैया होमबा सेलिं प्राइसखौ दिहुनबा जों बेनि मोनसे फर्मुला बाहायबावनांसिगोन बे फर्मुलाखौनो बाहायबावोबा जोंहा मोनगोन एसपि इकुवेल टु मा जायोमोन फर्मुलाया सिपि इनटु 100 बेयाव प्लाससो जासिगोन दाना प्रफिटसो होनाय थाबाय नालाय प्लास प्रफिट पार्सेन्टेज डिभाइडेड बाय 100 हा 100 गाहायाव बे दाना मानफोरखौ बहायबा नुबाय कस्ट प्राइसआ बेसेबां होनाय दङ कस्ट प्राइसआथ' जोंना गोजौआव 2400 बाय 9 नङा होमबा इनटु दाना जोंहा बेयाव मा जासिगोन इनटु नैबे 100 जों नैबे पि पार्सेन्टेज हा पार्सेन्टेज जाना 20 नालाय 100 जों 20 जों दाजाबा बेसेबां जागोन 120 जाखागोन आं बेयाव डाइरेक्ट 120 बहायनानै होबाय 120 बहायनानै होबाय हा ओमफ्राय गाहायाव बेसेबां थागोन जोंहा 100 नङा होमबा गाहायाव 100 दाना बेनिफ्राय मोनबाय नै गोजौनि 0 मोनसे गाहायनि 0 मोनसे केन्सेल ओमफ्राय नैबे 0 केन्सेल होमबा मा थाखो गोजौआवहाय गोजौआव थासिगोन 240 ओमफ्राय इनटु 12 नङा होमबा इनटु 12 ओमफ्राय डिभाइड बाय 9 जुदि जों बेखौ दानला दुनला खालामोब्ला नैबे गाहायना 9 हा बेखौ दानला दुनला खालामोबा बेसेबां मोनहैसिगोन जोङो दाननायखौ आं डाइरेक्ट खालामसै दाननोबा जों बेखौ समान समान गासै एन्सारा 320 मोनहैसिगोन आरोखि 320 अब्ला बियो 20% मुलाम्फा खालामनोब्ला बेयो बेसेबाङाव फानफिननांगोन बेयो सेलिं प्राइसआ 320 राङाव फानफिननांगोन बा कारेक्ट एन्सारा बेहाय अपसन नाम्बार नैबे ए 320 आ बेनि कारेक्ट एन्सार जागोन अपसन नाम्बार ए आ दाना फैदो जोङो गुबुन मोनसे एग्जाम्पल नायबावनोसै दुइ नम्बराव कुइसनाव दङ जुदि सासे दखानदारा मोनसे बेसादखौ 100 राङाव बायना लाबोनानै 25% लाब खालामना फानफिननो सानोब्ला बेसेबां राङाव बेयो फानफिननांगोन बेसेबां राङाव बायनानै लाबोदों 100 राङाव ओमफ्राय बेसेबां पार्सेन्ट लाब जानो नागिरदों 25% लाब जानो नागिरदों अब्ला बेयो बेसेबाङाव फाननांगोन अब्ला अपसन ए आव दं 125 बि आव दं 125 अपसन ए आव 150 बि आव दं 125 सि आव 135 डि आव 100 अब्ला बिनि कारेक्ट एन्सारा बबे जायो नोंथांमोना बेखौ बानायनानै नायदो फर्मुलाखौथ' आं होखाजोब्बाय हमवार्क बियो बानायनानै आरो कमेन्ट बक्सआव बेनि एन्सारा बबे मोनसेया जायो बेखौ खिथाहरबानो जाबाय दानिया फैदो जोङो नेक्स्ट कुइसन नायनोसै 3 नाम्बार कुइसनाव दङ सासे मानसिया मोनसे बेसादखौ 625 राङाव फाननानै 25% मुलाम्फा खालामबाय बेसेबाङाव फानदों फाननाय बेसेना दंखायो नै फाननाय बेसेना सेलिं प्राइसआ बेसेबां होनाय दंखायो सेलिं प्राइसआ जोंना 625 होनाय दंखायो ओमफ्राय मुलाम्फायाबो प्रफिटआबो बेसेबां होनाय दंखायो प्रफिटआ जोंना 25% प्रफिटआव होनाय दङ अब्ला बे बेसादखौ बेसेबां राङाव बायदोंमोन बा कस्ट प्राइसखौ दिहुननांगौ कस्ट प्राइस होमबा जोंना बेनि फर्मुलाखौ जोंहा बोरै खालामोमोन फर्मुलाया जोंहा गोसोआव लाखादोंमोन सेलिं प्राइस इकुवेल टु मा जायोमोन जोंना कस्ट प्राइस इनटु बेसेबांमोन ब्रेकेटनि सिङाव जोंना 100 मा प्रफिट होननाय दं नालाय 100 प्लास प्रफिट पार्सेन्टेज गाहायाव मा 100 बेमोन जोंना दाना जों बेखौ बहायदो बेसेबां सेलिं प्राइसआव बेसेबां होनाय दंखायो जोंहा 625 होनाय दंखायो 625 इकुवेल टु कस्ट प्राइसआ गैया होमबा जों मा खालामनांगोन दा नैबेयाव 100 प्लास जोंना प्रफिट पार्सेन्टेज 25 होमबा 100 जों 25 जों बेसेबां जायो 125 गाहायाव बेसेबां 100 बिदि होमबा जों मा खालामनांगोन बेयाव दा जोंहा नैबे 100 जों 625 जों इनटु खालामनांगोन ओमफ्राय बेखौ 125 जों डिभाइड खालामनांगोन आरोखि जों होमबा 625 जोंनो आं नैबे स्लाइडबाय 625 इनटु बेसेबां 100 डिभाइड बाय मा 125 अब्लानो जोङो मा कस्ट प्राइसआ ओंखारगोन 125 जों आङो 625 खौ दाननो हायो बेसेबां मोनो 5
होमबा 5 जों 100 जों इनटु खालामबा बेसेबां मोनगोन जोंना एन्सारा 500 थारमाने 500 मोनगोन होमबा बेनि कारेक्ट एन्सारा बेसेबां जोंना नैबे अपसन नाम्बार डि नैबे बेनो बेनि कारेक्ट एन्सार जागोन 500 होमबा बेसेबाङाव बायदोंमोन बे 500 आव बायदोंमोन आरोखि होमबा बे जोब्बाय दानिया जोंना फैदो नेक्स्ट मोनसे कुइसन लाबावनोसै 4 नम्बर कुइसनाव होदों सासे मानसिया मोनसे बेसादखौ 720 राङाव फानदों 720 राङाव फाननानै 25% खहा जादों बियो लस जादों जुदि बे बेसादखौ बेयो 25% आव एबा 25% मुलाम्फा लानानै फाननो सानोब्ला बियो बेसेबां राङाव फाननांगोन सेलिं प्राइसखौ दिहुननांगौ सिगाङै 1 नाम्बाराव लानाय बायदि एखे अब्ला बेबो नोंथांमोननि थाखाय हमवर्क थाबाय नोंथांमोना बेखौबो खालामनानै कमेन्ट बक्सआव खिन्थाहरबानो जाबाय ए जायोना बि जायोना सि जायोना डि जायो अब्ला जोंनाबो जानो गोनां आन्जाराव बेबायदिनो फैखागोन अब्ला नोंथांमोना बेखौ नाजादो आरो कमेन्ट बक्सआव हरबानो जाबाय अब्ला बेखिनियावनो दिनै भिडिअआबो जोब्बाय गोजोन्थों।